खुलुमबाय लोगोफोर दिनै गोबावनि उनावहाय जों भिडिअ लाना फैदों आरो बहुद गोबाव जाबायमोन माने माखासे कक'आनि भिडिअ लानानै फैया दाथ' नोंथांमोना माने बोसोरसे गाहाम जाबाय सिनिबा गायहैनानै आंनिफ्राय फुलि गायहैनानै ओमफ्राय सोरबाबा फन हरफिनना बुंबाय आरो बिबार बारबाय बारहांबाय एफा एनै होननानै बेबायदिनो देर बोसोरसे बेबायदिनो गेजेरावनो बारखायो बारनाया ओमफ्राय बिबारा ओमफ्राय दा माखासेना बारदोंबाबो माखासेना थाथ'नाय नङा बबेबा एसे एनै थाइफा थाइनै थागोन बेखिनि आरो थायोबा नोंथांमोना फिथाइफोरखौहाय माने एसे बिबारफ्रावहाय अस्थादफोर सारना होदो ओमफ्राय जोथोन लादो ओमफ्राय फिथाइया थायोला देनांहाय माने आंखौ कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय आरो कन्टेक्ट खालामनानै जगाजग खालामनानै जाबाय ओमफ्रायहाय नोंथांमोना जायफोरा आरो माने गायनो गोसो गुदुं फुलि नांगौ जानानै दं दा जेन'बा फुलिया दंना गैले बेबायदिबो सोंहरो आरो सोरबा माने जोंनाव स्टकना थाखायो फुलिया एभेलेबेल थाखायो मोनथाम ब्रान्सआवबो दङ ओमफ्राय आंनावबो नैबो दङ उदालगुरि ओमफ्राय नैबे आंनियाव ओमफ्राय मोनसे दाबसे जायगायाव दंबावो आरो दस्रा स्टेटनावहाय बेनो आरो नै दा फुलिया एभेलेबेल अफारबो हगारगासिनो दं बिराद गिदिर दं फुलियाबो नोंथांमोना जायफ्रा गायनो गोसो गुदुं नोंथांमोना लांफैनो हागोन आरो बेनो आरो माने फैनो सम गैयाबा माने फुलिखौहाय वाट्सएपनि गेजेरजों हरगोन फट'फोरखौहाय ओमफ्राय नोंथांमोना माखौ फसायो माबाबानो जाबाय आं फैना होगोन आरो माने फैनायनिबो बेबस्था दङ डिलिभार खालामनो हायो आरो न'आवहाय बेबायदिनो गोजानबाबो माने मिलामिसे माबानानै फैगोन आरो नैबेखिनियानो नै दायो गिदिर दं नै ओरै देखायफै गिदिर दं दा अफारबो हगारनानै दं आरो नोंथांमोना नैबे दाल सिजोनावहाय अफारावनो मोनलांगोन खमावनो मोनलांगोन हरै दङ प्राइसखौहाय माने भिडिअनि गेजेरजों बुंनाय जाला नंला वाट्सएपआव माबाबानो जाबाय आरो नाम्बार होना होखागोन वाट्सएपआव मेसेज हरबानो जाबाय बेसेबाङाव मोनगोन बेसेबां मा मासखौहाय नै बेजों बिराद गिदिरसिन दङ आरो फिसा नांगौबा फिसाबो मोनगोन नै सोरबा न'आव लांनानै दोनहैनानै गायनो होनोबा मास मोननै मोनथामनि गेजेरावहाय बा नेक्स्ट बोसोराव गायनो होननानै लांनानै दोनहैनो सानोबा लांनानैबो दोनहैनो हागोन नों आरो गायजाखाबाय आरो बि जायो गायबालाय होमबा दिनैनि भिडिअ बेखिनियानो आपडेटना बहुत गोबावनि उनावहाय फुलिफ्रा नायदो आरो जायफोरना बिबार बारबाय मोजाङै जोथोन लादो ओमफ्राय देनां मोजाङै थायोबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो फिथाइयाथ' नांगौ दा नै बहुत माने कन्टेक्ट फैदों दाथ' फिथाइ गैया आंनाबो बिबारसो बारगासिनो दङ माने फिथाइयानो फिसासो बेखौनो 2 माससोनि उनावहाय जायफ्रा थाइदों कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो 2 मासनि गेजेरावहाय माने बहुत गोबां नांगौ जादों आरो बेबायदिनो आरो माबाफोर मोनथिनांगौ दङला डाइरेक्ट माने वाट्सएपआवहाय मेसेज खालामनानै सोंहरनो हागोन आरो आंनि नाम्बार होखागोन नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम माबादोंबा बिफांफ्रावहाय माफ्रावहाय एम्फौ जादोंला मादोंला माने डाइरेक्ट वाट्सएप खालामनानै सोंहरब्लानो जाबाय आरो होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय